खुलुमबाय दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिआर गोरोबथाजों लाबोफानाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ बाटासिपुरावनो गायसनगोन बुंदों गबिन्द बसुमतारी। बड'फानि मोनफ्रोमबो आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनाया जोंनि थांखि बुंदों दिपेन बर'। अंगनाबादि मावफारिया कल्पना बर'आ मोनगोन आसाम गौरब बान्था। उदखारिफोरा हान्थामेला गारिखौ सावना होनायाव सा 37 दावबायारिफोरनि जिउ खहा। एनडिएफबि मुंख्लं नखरफोरा मोनसे गोदान आफाद दादों। दानिया आबुं रादाब। बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव मोननो हानाय एबा बिटिआर गोरोबथाजों लोगोसे लाबोफानाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ सनितपुर जिल्लानि बाटासिपुरावनो गायसंनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि बिटिसिनि लेङाइ गाहाय एबा उदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायजों लोगोसे खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंनाय नैथि साननि सावरायमेलाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बिटिआर गोरोबथाजों लाबोफानाय नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ सनितपुर जिल्लानि बाटासिपुरावनो गायसननाय जागोन होननानै गबिन्द बसुमतारीया गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथियो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथायाव मोननो हानाय जायफोर फसंथानफोरनि जायगाखौ गोरोबथानि एमअएसआव मख'नाय जायाखै बेफोर फसंथानफोरा बांसिनानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखायसो होननानैबो गबिन्द बसुमतारीया गावनि बिबुंथियाव बुंदों। बड'फानि मोनफ्रोमबो आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनाया जोंनि थांखि। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। क्रिस्टि पटारआ होनाय देग्लायनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बान्थाखौ आजावनाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा थानाय सिमांफोरखौ जाफुंहोनाया जोंनि बिबान आरो थांखि होननानै बुंदों। मिरु एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बायदिब्ला रबिबारखालि हावलि साहित्य सभा भवनाव खुंनाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों क्रिस्टि पटारआ नैथि उपेन्द्रनाथ ब्रह्म बान्थाखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नो गथायो। मख'नो गोनांदि बे आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै थांनाय 2019 मायथाइनिफ्राय बान्था होबोदों। गिबि उपेन्द्रनाथ ब्रह्म बान्थाखौ क'क्राझार इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीनो गथायनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला क्रिस्टि पटारआ गथायनाय नैथि उपेन्द्रनाथ ब्रह्म बान्थाखौ दिपेन बर'आ मान होनानै आजावदोंब्लाबो गावहा बे बान्थाखौ आजावनायनि जैगथा गैयामोन होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। क्रिस्टि पटारआ मैया नैथि उपेन्द्रनाथ ब्रह्म बान्था गथायनायजों लोगोसे बे मोनसे हाबाफारियावनो बरपेटानि रबीन्द्रनाथ टेगर मुलुगसोलोंसालिनि भिसि डक्टर अमलेन्दु चक्रवर्तीनो देग्लायनि डक्टर बाणिकान्त काकति बान्था आरो मुनिन बायननो जिएल आगरवाला खौरांगिरि बान्थाखौ गथायनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला क्रिस्टि पटारआ बोसोरफ्रोमबो थुनलाइ हारिमु समाजारि फोथाराव खामानि मावनाय सुबुंनो गुबैयै बे बान्थाफोरखौ गथायनाय जाबोदों। रौता फालुंमारिनि बालिसिङा गामिनि थागिरि कल्पना बर'आ आसाम सोरखारनिफ्राय असम गौरब बान्था मोननो हागोन। असम गौरब बान्थानि थाखाय सायख'जानाय सा 13 सोद्रोमाफोरनि गेजेराव कल्पना बर'आबो सासे। मख'नो गोनांदि असम गौरब बान्थाया आसाम सोरखारनिफ्राय होनाय आसामनि थामथि देरसिन सिभिलियान बान्था। आसाम गौरब बान्था मोनगिरिफोरनो रायजो सोरखारनि बिथिंनिफ्राय नोगोद 3 लाख रां, गांसे फोरमानलाइ आरो 3 लाख रांनि सावस्रि फाहामथायखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारा फोसावदों आसामनि जौसिन नोगोरारि बान्था एबा सिभिलियान एवार्ड। बे मोनथाम सिभिलियान एवार्डआ जादों सेथियाव असम वैभव, नैथियाव असम सौरभ आरो थामथियाव असम गौरब। बानाय मेंनाय गैयालासे उदाङै सिबिथाय होनायनि थाखाय कल्पना बर'नो आसाम गौरब बान्था होगोन। मख'नो गोनांदि बालिसिङा गामिनि कल्पना बर'आ सासे अंगनबादि मावफारिया। खुदियाफोरनि सरासनस्रा जौगासारनायनि थाखाय जागायजेननाय फरायसालिखौ सामलायनाय आरो पसान टेकार एपआव डाटा आपल'ड खालामनायाव कल्पना बर'आ मोजाङैनो दिन्थिफुंनो हादों आरो सोरखारनि गोसोखौ गावनि फारसे बोनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोजाङै हारियारि सोमोन्दो खालामनायनि बागै मावसोमनाय, खुदियाफोरनो मोजां पुष्टि होनायाव मोजाङै दिन्थिफुंनो हानाय, खुदियाफोरनि सरासनस्रा जौगासारनायखौ सामलायनाय आरो सिनायथिनाय एसएएम खुदियाफोरखौ समबादियै शिक्षा होनायनि सायाव खामानि मावनायनि थाखाय कल्पना बर'नो असम गौरब बान्था होगोन। मख'थावनादि देग्लायनि असम गौरब बान्थानि थाखाय कल्पना बर'जों लोगोसे गुबुन 2 बर' फिसाया सायख' जादों।
असम गौरव बान्थानि थाखाय सायख'जानाय गुबुन सानै बर' फिसाया जादों आजिरा मोननाय हाग्रा बिफाननि मावफारिया धरनीधर बर' आरो फालांगिरि आरो जाफुंसार अमा फिसिग्रा मनज कुमार बसुमतारी। आफ्रिकायाव मोनसे गेदेरथार उदखारि हामला सरासनस्रा दाय गैयै सुबुंनि सायाव उदखारिफोरा गाग्लोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आफ्रिकानि माली हादोराव उदखारिफोरा गंसे हान्थामेला बास गारिखौ सावना होनाय जाथायाव सा 37 दावबायारिफोरा जाथायसालियावनो जिउ खोमायो आरो गोबांसाया गोब्राब जखम जानाङो। मालीनि मप्ति प्रदेशआव बे जाथाया जादों। बबेखानि बाजाराव सरासनस्रा राइजोफोरखौ रोगानाय हान्थामेला बास गारिखौ उदखारिफोरा लामा ससेयाव लाखिना जानला मानला गुलि गावग्लुङो आरो उननि समाव गारियाव अर लगायना होयो। जखम जानाय दावबायारिफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसन्नो होन्नानैबो मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला मालीनि मप्ति प्रदेशआव उदखारिफोरनि गाग्लोबनाया बांसिनदों आरो बे उदखारि गाग्लोबनाय जाथायफोरखौ अल कायदा आरो इस्लामिक स्टेटआ मदद आरो थुलुंगा होबोगासिनो दं। आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनानै जिउ बावलांनाय NDFB-नि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा मोनसे गोदान आफाद दादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव NDFB-नि मुंख्लं नखरफोरा मोनसे गोदान आफाद दादों। NDFB-नि मुंख्लं नखरफोरनि बे गोदान आफादनि मुङानो जादों गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स एस'सिएशन। बे समाव NDFB-नि मुंख्लं नखरफोरनि जानानै रावबो जेबो बाथ्रा बुंग्रा गैया। बेनिखायनो मुंख्लं नखरफोरनि मोनथायखौ मोननो थाखाय आरो मुंख्लं नखरफोरनि जानानै बाथ्रा बुंनो थाखाय रबिबार खालि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा रायमना कमिउनिटि हलआव खौसे सावरायनानै गोदान आफाद गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स एस'सिएशनखौ दानाय जायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनाव गोरोबथानि दफा मावफुंनायाव गिबियाव मुंख्लं नखरफोरनो खहा सुफुंनाय एबा राङारि अनसुंथाइखौ होग्रोनांगौमोन। नाथाय मुंख्लं नखरफोरखौ नागारना गोथाङै थानाय सुबुंफोरनोसो दानि सोरखारा सुंथानायखौ होग्रोनायखौ गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स एस'सिएशनआ गोथौवै दुखु मोननाय आरो खुद्रिनाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो NDFB-नि मुंख्लं नखरफोरनोबो जोबोर थाबैनो सुंथानाय आरो मोनसे सोरखारि साख्रि होनानै थांना थानायनि राहा खालामना होनो थाखायबो गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स एस'सिएशनआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTC-नि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीमोनखौ खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।